हेलो लोगोफोर दिनैनि भिडियोआव आं नोंथांमोननो खिन्थागोन बिजनेस प्लाननि फर्मखौ माबोरैहाय फिलआप खालामनांगौ जेरैहाय मोनसे 60,000 रांनि मोनसे फर्म फिलआप दाख्लैबावैसो खालामखांबाय आरो जाय बिथांमोना खालामखांदों बिजों लोगोसे आरो मोनसे फर्म डिक्लेयार खालामबावदों होबावनाय जादों जे बेखौबो फिलआप खालामनांगोन जेरावनोखि जोङो बिजनेस प्लान फर्म बेखौ नोंथांमोना गोबाङानो फिलआप खालामखांबाय जानांगौ आरो जाय बिथांमोना फिलआप खालामथ'वाखै गोनो गोथो मोनदों बिथांमोना बेफोरबायदि फिलआप खालामनांगौ आं दिनैनि भिडियोआव खिन्थागोन नोंथांमोना भिडियोखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां दा लोगोफोर बिजनेस प्लान फर्मआ गोबां रोखोमनि दङ थानो हागौ जेरैहाय दखाननि आरो आबादनि आरो बिदिनो फार्मिं दाउ अमा बोरमा ना फुख्रि बेफोरनि गोबां माने रोखोमनि फर्म थानो हागौ बाट दा रिसेन्टलि नोंथांमोननो फर्म जिथु रानदों बे फर्मआ फ्रायनावनो नै बेफोरबायदि फर्म दङ बेयाव आं नोंथांमोननो खिन्थागोन अमानि फार्मिं खालामनो सानदोंब्ला अमा फिसिनायनि खालामनो सानदोंब्ला माबोरैहाय फिलआप खालामनांगौ आरो बोरमानि खालामनोब्ला माबोरैहाय खालामनांगौ आरो जुदि ना फुख्रि खालामनोब्ला ना फुख्रिखौ नोंथाङा देखायनोब्ला ना फुख्रिनि सोमोन्दै बे फर्मखौ फिलआप खालामनोब्ला माबोरै खालामनांगौ बे मोनथामखौ आङो बे मोनसे भिडियोआवनो आङो कभार खालामनानै नोंथांमोननो खिन्थागोन फर्मुलाया सेमानो नोंथांमोना मोनसेखौ मोजाङै बुजिब्लानो गासैखौबो खालामजोबनो हागोन जेरै हमनानै ला बिजनेस प्लान बेयाव गोजौआव दङ बे फर्मआ फर्मनि गोजौआव बयनिबो सिगां दङ बिजनेस प्लान बेयाव नोंथाङा जेनेबा नोंथाङा बोरमा फिसिनो सानदों बे 10,000 रांखौ लानानै नोंथाङा बोरमा फिसिनांगौ बे खोथा नङा नोंथाङा अलरेडि बोरमा फिसिनाय दंखायोबो जानो हागौ बाट बे फर्मआव नोंथाङा मेनसन खालामना होनांगोन बोरै खालामनांगौ नोंथांमोना भिडियोखौ नायलांबाय थादों फार्स्टआवनो नोंथाङा बेयाव दङ बिजनेस प्लानाव बोरमा गट फार्मिं बिनिफ्राय बेयाव गट फार्मिं होनांगोन ओमफ्राय बिनि गाहायाव दङ नेम अफ द एन्टारप्रेनार एसएससि मेम्बार बेयाव नोंथाङा नोंथांनि नामखौ होनांगोन नोंथांनि नामा बेयाव थाबाय गोजौआव बिनिफ्राय नोंथाङा एमआइएस कड जेरावनोखि नोंथाङा मोनदों जानो हागौ 11टा नाम्बार थायो बे एमआइएस क'डखौ नोंथाङा बेयाव गावनि एमआइएस क'डखौ होबानो जागोन बा नोंथाङा नोंथांनि गुटनि जिखुनु मोनसे एमआइएस क'डखौ होबाबो जायो गावनिखौ होआबाबो स' लोगोफोर बे एमआइएस क'डखौ नोंथाङा बेयाव होनांगोन एमआइएस क'डखौ होनायनि उनाव ओमफ्राय बेयाव कारेन्ट इक'नमिक एक्टिभिटि नोंथाङा जेनेबा कारेन्ट इक'नमिक एक्टिभिटियाव नोंथाङा मा खालामनांगोन बोरमाखौनो बेयाव होनांगोन गट फार्मिं बेनिफ्राय कारेन्ट इनकाम रेट पेर एनुम जेनेबा मान्थलि नोंथाङा बेसेबांसो माने रांखौ मोननो हायो बेफोरबायदि आरो जेनेबा नोंथांनाव एभारेज नोंथांनि आखायाव बेसेबांसो रां इनकाम जायो बेयाव नोंथाङा होनो हागौ 10,000नि बाराबो होनो हायो बा 10,000नि खमबो होनो हायो बे नोंथांनि सायाव डिपेन्ड खालामो स' आं बेयाव 10,000 रांखौ आं बेयाव होना होबाय बे मोनसे डेम' आं नोंथांमोननो खिन्थादों नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो खालामबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव दङ नेम अफ द बिजनेस हुइच इज बेइं प्लान टु स्टार्ट एक्सप्लेन बेयाव एक्सप्लेन खालामनांगौ बेयाव एक्सप्लेन खालामनो गोनांथि गैया जेनेबा नोंथाङा बोरमा फिसिनो सानदों बोरमा फार्म बानायनो सानदों अब्ला नोंथाङा बेयाव गट होबानो जाबाय गट फार्मिं बेफोरबायदि आरो बिनिफ्राय गाहायाव दङ टाइप अफ बिजनेस बेयाव इनभेस्टमेन्ट प्लान नेम अफ द र' मेटेरियेल दानिया नोंथाङा बेखौ मोजाङै बुजिदो र' मेटेरियेलाव जोङो मा होनांगोन गट किड्स जेनेबा बोरमा फिसाखौ जोङो बेयाव होग्रोनांगोन गट किड्स जोङो बोरमा फिसिगोन नालाय बोरमा फिसाखौ बेयाव लिरबाय गट किड्स बिनिफ्राय इउनिट प्राइस मासेयाव बोरमा फिसाया मा दाम नोंथांमोननि जे एरिया बाय एरिया जायगा बाय जायगा बे बोरमानि प्राइसआ खम बेस जानो हागौ बेयाव आङो मासे बोरमायाव आङो 15 माने 1500 करै आं बेयाव हमदों जास्ट बेयाव आङो 1500 करै हमदों मासे बोरमायाव अब्ला आङो माबा बोरमा बायगोन खेबसेनो बायनो हायाब्लाबो माने गोबावजों मासे बेफोरबायदि बायगोन जेनेबा माबायाव टटेल एभारेज माने इनक्लुड खालामनानै बेयाव नोंथाङा हिसाबखौ होनांगोन बेयाव मासेयाव 1500 बा माबा बोरमायाव जोंहा बेसेबां जागोन टटेल कस्ट बेयाव इउनिट रिक्वायर्डआव माबा इउनिट 5 इउनिटआव जोंहा मा जागोन टटेल कस्टआव 7,500 जागोन 15जों 5जों इन्टु खालामोब्ला जोंहा 7,500 जायो नोंथाङाबो बेफोरबायदि लिरनांगोन बिनिफ्राय फुड बोरमानि जिथु आदार जिथु दाना पानि जिथु बायदि रोखोमनि जेनेबा खस्थ' खालामनाय मानाय जेसेबां खरसा थाङो बेखौ होनांगोन आरोखि जेनेबा बोरमानि फुड माने आदार जाग्रा आदार बेयाव आं इउनिट प्राइसखौ आं जेनेबा 50 थाखायै हमबाय 50 थाखा जेनेबा 100 केजि बा 100था जिखुनु आदार बा माबा मोनसेखौ आं बेयाव हमबाय 50 केजि आं बेयाव होबाय जेनेबा 50 थाखा होबाय ओमफ्राय बेयाव 100था बा 100 केजिखौ आं बेयाव होबाय टटेल 5,000 50 इन्टु 100 5,000 बेखौ बेयाव आङो प्लास इन्टु खालामनानै बेयाव जेसेबां जायो टटेल कस्टआव आं बेयाव 5,000 होबाय बिनिफ्राय गाहायाव दङ मेडिसिन बोरमानि थाखाय जोङो बोरमा आबदाल लानोब्ला सम लानानै बोरमाया लोमजायो सम लानानै बायदि रोखोमनि बेराम जायो बेयाव मेडिसिनाव नोंथाङा मा खालामनांगोन 100 थाखा करै हमबाय आङो मुलि मोनसेयाव अब्ला बेफोरबायदिनो गोबावजों खनसेबाबो मोनबा मुलियाव आङो 500 थाखा आं बेयाव हमबाय 100 इन्टु 5 500 बेयाव आङो 500 लिरबाय
बिनिफ्राय मेडिकेल सापर्ट जेनेबा माबा मोनसे डाक्टारनि गोनांथि जायोब्ला भेटेनारि बिजि थुनाय बा बेफोरबायदि नायनाय बा बायदि रोखोमनि बोरमाखौ आबदाल लानायाव मानसि लेंनांगौ जाहैयो मानसि गोरों मानसि नांगौ जाहैयो डाक्टारानो जा जिखुनु माबायानो जा स' जोङो जा मेडिकेल सापर्टआव आङो 200 थाखा खरै हमबाय खनसेयाव जेनेबा खनब्रै 4 इउनिट रिक्वेस्टआव आङो 4 लिरबाय टटेल 800 बिनिफ्राय आदार्सआव माने जिखुनु माबा माबि गोनांथि जायोब्ला माबा मोनसे खरसा खालामनो थाखाय बा नोंथांनि खरसा जेनेबा लांलाय लाबोलाय थांलाय फैलाय बायदि रोखोमनि खरसाखौ आं बेयाव 10 थाखा खरै हमबाय ओमफ्राय बिदिनो 50 बारबा 50 बेफोरबायदि आङो हमबाय बेयाव टटेल 500 बिनिफ्राय जों दा टटेल कस्टनिखौ जोङो प्लास खालामनांगौ टटेल कस्टखौ जोङो 7,500 5,000 ओमफ्राय 500 800 500 बेखौ प्लास खालामजोबनानै टटेल 14,300 जाहैयो टटेल जोंनि खरसाया बोरमा फिसा बायनायनिफ्राय लानानै गासिबो मेडिकेल सापर्ट बायदिसिना गासिबो 14,300 जाहैबाय दाना 14,300खौ 14,300 निफ्राय 10,000 माइनास खालामनांगौ मानो होनबा जों 10,000ल'सो मोनदों नङा होमबा बे आसनिखौ दा जोङो 10,000नि बाबा गुना जोङो 4,300 जोङो एक्सट्रा जोंनि पकेटनिफ्राय होदेरनो गोनां जाहैबाय नङा होमबा स' माइनास खालामोब्ला बेसेबां फैगोन 14,300 निफ्राय माइनास खालामोब्ला 10,000खौ अब्ला जोङो 4,300 नैबेयाव सेल्फ कन्ट्रिबिउसन बे सेल्फ कन्ट्रिबिउसनाव जोङो 4,300 माने गावनिफ्राय 4,300 मोननाय जाबाय आरोखि बे फान्ड फ्रम MMUA दंना बे 10,000 बेखौथ' जेनेबा 10,000 जोंनि आखायाव फैखागोन ओमफ्राय दा जोङो टटेल जोंना बेसेबां खरसा जादों 14,300 अब्ला 14,300 निफ्राय बे 10,000खौ माइनास खालामोब्ला जोङो 4,300 जोंनि पकेटनिफ्राय थाङो आरोखि दा जोङो नैबे प्रडाक्ट दङ दा बे प्रडाक्टनि गाहायाव जोङो गट मिट जेनेबा प्रडाक्ट बोरमाखौथ' जों फिबाय नङा होमबा दा बोरमाखौ जोङो प्रडाक्ट खालाम जेनेबा फानगोन अब्ला केजि हिसाबै फानगोन जोङो नङा होमबा थ' बोरमाया बेसेबां केजि जागोन नोंथांनिया 20 केजि 30 केजि 40 केजि बा 50 केजि बेफोरबायदि आरो मोनसे अनुमान लानानै आं बेयाव होबाय गट मिट ओमफ्राय बेयाव दङ 40 केजि आं जेनेबा होबाय नङा होमबा नोंथांनि हिसाबै अनुमान खालामनानै होबानो जाबाय बेयाव 40 केजि आं होबाय बिनिफ्राय 40 केजि केजियाव बेसेबां खरै 700 खरै हमबाय आङो बबेबा जायगायाव 800बो जाहैयो स' आङो बेयाव 40 केजियाव 700 खरै माने सेल प्राइस आङो 700 खरै केजियाव होबाय एक्सपेक्टेड प्रडाक्शनाव आं 40 केजि होबाय बेनिफ्राय सेल प्राइस रेस 700 होबाय टटेल आङो 700 थाखा खरै 40 केजियाव आंना 28,000 जाहैयो नङा होमबा 40 केजियाव 700 थाखा खरै आङो फानोब्ला 40 केजियाव 28,000 टटेल जाहैयो आंनि इनकामा स' बेफोरबायदि जोङो फर्मुला मोनसे बानायनानै बे फर्मखौ फिलआप खालामनांगौ जोबोद गोरलै दानिया फैदो फिसारि माने नानियावबो बिदिनो बिजनेस प्लानाव नोंथाङा फिसारिखौ होदो बेनिफ्राय नोंथांनि नाम ओमफ्राय नोंथांनि MIS कड ओमफ्राय कारेन्ट इक'नमिक एक्टिभिटियावबो फिसारिखौनो हो ओमफ्राय कारेन्ट इनकाम जेनेबा आं बेयाव 40,000खौ आं अनुमान खालामबाय आरो 40,000खौ आङो बेयाव अनुमान खालामबाय माने बोसोराव बा जिखुनु मोनसे सिजनाव नानि सिजनाव 40,000खौ आं मोनखायो बेफोरबायदि मोनसे अनुमान लागायबाय आरोखि ओमफ्राय नेम अफ दा बिजनेस हुइच इज नैबेयाव नोंथाङा फिसारिखौनो हो फिसखौनो होबानो जाबाय ओमफ्राय दानाबा इनभेस्टमेन्ट प्लान बेनो फिस जेनेबा 10 थाखा खरै मासेयाव आङो 1,000टा माने ना फिसा ना जोलै आं जुदि बायोब्ला 10,000 थाखा आंना बेयावनो थांखाबाय मानो होनबा आङो गिदिर फुख्रि नोंथांनि फुख्रि हिसाबै आरो जेनेबा 500 1,000 200 300 नोंथाङा बेसेबां ना बायदों बे बेसेबांखौ फिनो हानाय केपासिटि दं नोंथांनि हिसाबै बेयाव होनाय जाबाय जेनेबा नैबेयाव दङ एरिया अफ काल्टिभेसन इन बिगा जेनेबा हाखौ इयाव होनांगोन फार्स्टआवनो हाया जेनेबा बिगा मोनसे 1 बिगा बा 2 बिगाबो थानो हागौ बा आधा बिगाबो थानो हागौ नोंथांनि हिसाबै बेयाव हाखौ 1 बिगाखौनो होनो 1 बिगा हायाव आङो फुख्रि बानायदों बे 1 बिगा हायाव बेसेबां गिदिर फुख्रि जागोन बे अनुमान हिसाबै ना उजानखौ बायगोन माने नानि जोलैखौ बायगोन बेफोरबायदिखौ बेयाव होनांगोन आरोखि बेयाव नोंथाङा बे सार्भिसनि गाहायाव दङ बिगा बेयाव 1 बिगा होनांगोन बिनिफ्राय गाहायाव नेम अफ दा र' मेटेरियेल बेयाव फिस होदो ओमफ्राय 10टा मासेयाव 10 थाखा खरै 1,000टा बायोब्ला 1,000टा आङो नानि फिसाखौ जोलैखौ बायोब्ला बेयावनो 10,000 थांखाबाय 10 थाखा खरैबाबो ओमफ्राय फिस फुड नानि आदार बेयाव 40 केजियाव 40 थाखा खरै हमबाय 100 केजियाव 4,000 जाखाबाय ओमफ्राय मेडिसिनाव जेनेबा आं 10 थाखायै हमबाय ओमफ्राय 50टा इउनिट माबायाव रिक्वेस्टआव आङो 50 होबाय ओमफ्राय बेयाव 500 थाखा जाबाय नङा होमबा ओमफ्राय लाइमस्टन जेनेबा सुनै पटास बायदि रोखोमनि दैनि सोनां होनाय बेफोरबायदिनि माने मेडिसिनफोर बायोब्ला आं बेयाव 15 थाखा खरै हमबाय ओमफ्राय 10टा बायबाय बा 10 बार आं बायबाय मोनसेयाव ओमफ्राय बेयाव 150 थाखा जाबाय ओमफ्राय आदार्स माने गुबुन बेफोरबायदि खरसा बायदि रोखोमनि आबदा लानायाव बायदि खरसा थानायखौ आं बेयाव 50 होबाय ओमफ्राय बेयाव ओरैनो 30 होबाय ओमफ्राय टटेल 1500
ओमफ्राय बेखौ टटेल कस्टआव आङो गासिबो दाजाबजोबनानै प्लास खालामोब्ला 16,150 आंना ओंखारबाय दानाबा 16,000 निफ्राय 150 निफ्राय 10,000 खौ बिनिफ्राय आरो माइनास खालामदो अब्ला 6,150 थाखा आंनि पकेटनिफ्राय थाङो आरोखि ओमफ्राय नैबे प्रडाक्ट पार्टियाव नोंथाङा ना बे नानि जेनेबा एक्सपेक्टेड जेनेबा केजि जेनेबा 300 केजि आङो बोखांबाय बोसोराव बा नानि सिजनाव 300 केजि फाननो हायोब्ला आङो 1 केजियाव 200 थाखा खरै जुदि आङो 300 केजि आङो फाननो हायोब्ला आङो 60,000 आंनाव इनकाम फैयो बेफोरबायदि नोंथाङाबो बेफोरबायदि फर्मखौ बेफोरबायदिनो फिलआप खालामनो हानांगोन आरोखि ओमफ्राय जेनेबा अमानियाबो बिदिनो बिजनेस प्लानाव नोंथाङा अमाखौ बेयाव होबानो जाबाय नोंथांनि नाम नोंथांनि एमआइ स्कर ओमफ्राय फिगेरि ओमफ्राय 10,000 जेनेबा बिदिनो इनकाम आङो बेयाव होबाय ओमफ्राय फिगेरि फार्म बेफोरबायदि होनांगोन बे फर्मखौ नोंथाङा मोजाङै स्क्रिनशट खालामनानै बेफोरबायदिनो नोंथाङा लिरनो हागोन बेफोरबायदिनो एसेल' मडेलखौ चेन्ज खालामनानै नोंथांनि प्लान्सफोरखौ चेन्ज खालामनानै बेयाव पिगलेट्स अमा फिसाखौ जुदि मासेयाव 5,000 खरै दा 5,000 खरै मासेयाव बायोब्ला मानै अमाजों 10,000 बेयावनो थांखाबाय ओमफ्राय फुड जेनेबा गुन्दै बायदिसिना आदार जेनेबा 50 थाखा थिंसेयाव जोंनिथिं गुन्दैया जेनेबा 60 थाखा 70 थाखा बेफोरबायदि सोलिगासिनो होमबाबो आं बेयाव 50 थाखा होबाय जास्ट डेम'नि थाखाय नोंथाङा नोंथांनि हिसाबै नोंथाङा होबानो जाबाय बेयाव गुन्दैखौ आं 50 थाखा होबाय जेरै 100 केजियाव 5,000 थाखा थांखाबाय ओमफ्राय मेडिसिनाव आं 100 थाखा हमबाय ओमफ्राय 50आव 500 बेयाव थांखाबाय ओमफ्राय मेडिकेल सापर्ट माबा माबि अमाया बेराम जायोबा बिजि थुनो गोनां माबा माबि जायोबा बेयाव खनसेयाव 200 खरै हमबाय आङो खनथामाव आङो 600 जाहैबाय नङा होमबा ओमफ्राय आदार्सआव आं 10 थाखा होबाय ओमफ्राय 50 ओमफ्राय बेयाव 500 टटेल खालामोब्ला 16,600 जाहैबाय 10,000 खौ माइनास खालामोब्ला 6,600 आंनि पकेटनिफ्राय थांबाय बेनिफ्राय केजियाव आं 150 थाखा खरै आं अमाखौ फानोब्ला 100 केजियाव आंना 40,000 आं फैगोन आरोखि मानै अमा जुदि 100 मासेयाव 50 केजि जायोबा मानै अमा फाननो हायोब्ला आङो केजियाव 400 थाखा खरै 100 केजियाव आंना 40,000 थाखा आंनि आखायाव फैबाय बेफोरबायदि नोंथाङाबो उनमान खालामनानै बे फर्मखौ फिलआप खालामबानो जाबाय फर्मखौ मोजाङै स्क्रिनशट खालामनानै नोंथाङा नोंथांनि फर्मखौ बेफोरबायदिनो फिलआप खालामबानो जाबाय अके लोगोफोर बिनि उनाव नोंथाङा माब्ला साबमिट हैनांगौ नोंथाङा जमा हैबानो जाबाय बिनि उनाव नोंथांनि राङा हाबफैया बे गावबा गावनि सायावसो फर्मफोरखौ मोजाङै फिलआप खालाम दामब्रे दुमब्रे खालामनाङा लोगोफोर मोजाङै क्लियारलि खालामहर जुदि हाबाब्ला बे सरकारा मिथिसिगोन नङा होमबा गोबां माने आइजोफ्रा जोबोद खस्थ' मोनबाय लोगोफोर आरो आइजोफोरजों लोगोसे हौवाफ्राबो मोनदों गोबां खस्थ' बिथांमोननो फर्मखौ फिलआप खालामना होनायाव बिराद खर' जाबाय थांलाय फैलाय बेफोरबायदिनो माने एकदमबारे आं बिराद माने सिगांनिफ्रायनो नोजोर होबोगासिनो दङ जोबोद खस्थ' बे 10,000 रांनि थाखाय मोननै मोनथाम बे मोनसेखौनो खालामफ्लेबाय था फर्म थांलाय फैलाय खरसा जेरक्स खालामनाय मानाय बाप रे बाप अब्ला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसन खालामनानै जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो आरो बे भिडिअखौ फेसबुक नायदोंबा हानायमानिखौ शेयार खालामनानै जाहाथे मिन्थिफ्राबो मिथिदों आरो पेजखौबो फल' खालामनानै हो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार